खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनैनि जोंनि टपिकआ जाहैबाय द बीटीसी इलेक्शन द बीटीसी इलेक्शनाव जों एबारनि इलेक्शना एसे आलादा एबा एसे गुबुन दा बेयाव जों गोबां इन्टारेस्टिं नुनो थाङो जुदि आब्रुथियै जुदि इलेक्शना जानानै थाङोब्ला जों बेयाव गमामायैनो जोबोद माने मोनसे इन्टारेस्टिं पलिटिक्सखौ जोङो मिथिनो हायो दा बे जाहैबाय सिगांनि समाव 17 बोसोर दा सरकार सालायबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि लोगोसेनो मानगोनां खाम्फा बरगयारि दा बिथांमोना चिफ जादोंमोन हाग्रामा महिलारि लोगोसे डिपुटि चिफ जादोंमोन दा बियो खाम्फा बरगयारि बिथाङा दा बिथांमोन सानैजों ज' जमायै एबा 17 बोसोर सरकार सालायबोबाय नाथाय बेनि उनाव दिनै माने देबरगाव समस्तियाव खाम्फा बरगयारिया इउपिपिएलनिफ्राय लोगोसे हाग्रामा महिलारिया बिपिएफनिफ्राय सानैजों जुजिलायगोन सानैजों माने सिगांनि समाव ज' एबा जमायै खामानि मावबोदोंमोन नाथाय नैबे समाव बिथांमोना सानैजोंनो मोनसे कम्पिटिशन एबा बादायलायनायाव बाहागो लागोन दा बे जाहैबाय इउपिपिएल आरो बिपिएफनि जानानै दा बिथांमोना बाहागो लागोन दा बिथांमोननि गेजेराव सिगांनि समाव जमा मावदोंमोनब्लाबो दायो दिनै जों पलिटिक्सआव बे बाथ्राखौ रोखा जाबायदि माने पलिटिक्सआव जेबो माने पार्मानेन्ट लोगो गैया रावबो माने पार्मानेन्ट नङा दा पलिटिक्सआव दिनै टेम्परारि दा सम आरो थासारिखौ नायनानै सोलायबाय थायो दा बे मोनसे रोखा जाबाय दिनै जों जुदि नायोब्ला मोननै समस्तियाव 14 नं चिरांदुवार आरो देबरगाव समस्ति दा मोननैयावबो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय बिजाथि गसंदों लोगोसेनो बिपिएफनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा दा केन्डिडेट गसंदों अब्ला सानैनि मोनसे जुजिनाया मोनसे गोख्रोङै जों दिनै बिटिसिनि गासै रायजो राजा बिथांमोनानो दा बेखौ बिनि रिजाल्टखौ एबा सोर देरहागोन दा बेखौ नेनानै दङ गासैबो रायजो राजा बिथांमोना माब्ला भट होनानै दा बिथांमोननि गेजेराव जोङो देरहानायखौ नुनो मोनगोन एबा रिजाल्टखौ जों माब्ला मोनगोन दा बैखौ गोबां माने भटार्स बिथांमोना एबा बिटिसि ओनसोलनि गासै सुबुंफोरा बेखौ नायनो थाखाय थियारि जानानै दङ अब्ला जोंबो दिनै एज ए भटार्स सिटिजेन अफ माने डेम'क्रेटिक काउन्ट्रि दा बेयाव गोबां दिनै बयबो हांखुर जादों दा बिथांमोननि मोनसे इन्टारेस्टिं इलेक्शननि रिजाल्टखौ बयबो नायनो थाखाय हांखुर जानानै दङ दा नोंथांमोननि गोसोआव सोर देरहागोन एबा सोर साबसिन लिडार दा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो बिनि देबरगाव समस्ति आरो चिरांदुवार समस्तियानो जोंनि बिटिसि ओनसोलाव माने गोबां इन्टारेस्टिं इलेक्शना दा बै मोननैनियानो जागोन होननानै जोङो दिनै साननानै लानो हायो दिनै जों जुदि बिथांमोना सिगांनि समाव जमायै माने एबा ज'यै खामानि मावबोदोंमोन नाथाय दिनैनि समाव दा बिथांमोननि गेजेराव गोरोबलायनाय गैला एबा बिथांमोना दिनै गावनि गेजेरावनो माने जुजिलायनांगौ जागोन एबा बिथांमोननि गेजेराव सासे नङा सासे देरहाथारनांगोन दा देरहागोनबो सासे नङा सासे हाग्रामा महिलारि नङाब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा देरहाथारगोन दा बैफोरबायदि दा सानैनि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जागोन दा बिथांमोननि सेराव नोंथांमोननि गोसोआ माबायदि एबा नोंथांमोननि साननाया माबायदि दा बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर सोर सासेया साबसिन एबा देबरगाव समस्तिनि थाखाय सोर सासेया मोजांसिन एबा चिरांदुवारनियाव सोर सासे केन्डिडेटआ देरहानांगौ नोंथांमोननि जा अपिनियनखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दा बेनि गेजेरजों जोङो एसे साननानै दिहुननो हागोन सोर सासेया बांसिन भट मोनगोन जों बेखौ दिहुननो हागोन पलिटिक्सआव पार्मानेन्ट होनना जेबो गैया एबा फ्रेन्ड होननाय लोगो पार्मानेन्ट लोगो होननाय रावबो गैया दा बे जे दिनै रोखा जाबाय जों बेफोरखौ सिगांनिफ्राय नुबोबाय थादों दिनै पलिटिक्सआव रावबो माने पार्मानेन्ट लोगो नङा रावबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिया माने पार्मानेन्ट लोगो नङा दा बेखौ जोङो राजखान्थिगिरिफोरनिफ्राय जोङो मोनसे कनसेप्टखौ जोङो मोननो हायो दा बे जाहैबाय दिनै सासे लोगोजों लोगोब्लाबो दिनै राजखान्थिनि मोनसे माने देरहानांगौनि थाखाय दिनै गावजों गाव जुजिनांगौ जादों दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों मस्ट इन्टारेस्टिं दा बे जाहैबाय चिरांदुवार आरो देबरगाव समस्तिया मोनसे इन्टारेस्टिं जासिनगोन दा बेखौ बयबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना बेखौ नेनानै दङ अब्ला नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर देबरगाव समस्तियाव सोर देरहागोन आरो चिरांदुवार समस्तियाव सोर देरहागोन दा नोंथांमोननि अपिनियनजों जोङो दिनै जोङो साननानै दिहुननो हागोन सोर सासे केन्डिडेटआ देरहानो हागोन एबा चिरांदुवाराव देरहानो हागोन एबा देबरगावआव देरहानो हागोन जों बेखौ एसे जाज खालामनो हायो अब्ला लोगोफोर कमेन्ट्स खालाम दाबाव सोर सासे केन्डिडेटनि जानो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन अके गोजोन्थों